गोजोननाय मोन्दों बेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा लोगोसे बर' थुनलाइ आफाद जे जथुम्मा बे जथुम्मानि गेवलां मेलजों बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हाबा हुखा बायदियै जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा जानांगौनि जे थागिदाजों जे बाथ्रा जे बुंलांदों जे खामानि होलांदों जारैबो बिथिङाव जिहेथु गेलेनाय खेला धुला जे मावनाय दांनाय रांखान्थि राजखान्थि गासैबो बिथिङाव जिहेतु जोंहा जौगानांगौ दङ हिसाबै जे जोङो खामानि मावबाय थादों बेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनि फरायसाफोरखौ लानानै जोंनि समाजखौ लानानै जेबादि मोनसे थांखि लादों जे इयुनाव बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय बिथांमोना मेंनाय गैया जे बानाय गैया जे बिथांमोना खामानि मावबाय थादों बिनि थाखाय इयुनावबो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे आं खावलायगोन जे बिथांमोना इयुनावबो जे जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन बा गोबांसिन हाबाफारिनि गेजेरजों जे गासिबो बिथिङाव गेलेनाय बिथिङावनो होन मावनाय दांनाय बिथिङावनो होन गासिबो लेखा फरायनाय बिथिङावनो होन बे बिथिंफोराव मोनफा मोनफा थख' जे दायो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा जे गुणगत शिक्षानि दारै जे हाबाफारि लादों आरो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज एबा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जे हाबाफारिफोरखौ मावबाय थादों बे गासिबो बिथिङाव जे बेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो खामानि मावलांगोन आरो इयुनाव साक्सेस जागोन बेखिनिखौ मिजिंथिनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोनखौ आङो साबायखर बावो आरो बिथांमोना इयुनाव गमामा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बुंनाय बायदि साक्सेस जानो हागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं। बेथ' जेबो दावराव बाथ्राबो नङा बुंनो थांबा आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्राखौ आं गले गले रायखांनाय जादों जे जाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ बिथांमोना लानोनो समाया बिथांमोना मैया दाख्लै जन्म जादों कनसु दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोर जाबाय जायनि थाखाय दिनै बर' हारिया जे स्वीकृति होयो जे बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे खामानि मावलांदों बेलाय मा रावनिल' बाथ्रा मा पस्टार लिरनायनिल' बाथ्रा रायलायनाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाय धर्म गासैबो बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिम 55 बोसोर खामानिखौ खालामनो हागोन बिथांमोना बुंनानै एबसुखौ धंस' खालामनो हागोन बे थैलाय उजिलाय 55 बोसोर एक्सपिरियेन्स मोननाय एबसुखौ बिसोर धंस' खालामनो हाया। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रेवथा सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन बे एक्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।